लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय गासैनिसिमबो मागो बिहुनि एबा मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोननि न'आव मा फिथा बानायदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आं जानो थांगोन ओमफ्राय जाहाबो दिनैथ' माने मागोआ गाबोनसो नालाय दिनै माने सानसे सिगाङावनो फिथा सौराय सावदों नै लोगोफोर जाहा एन्थाब फिथा सावगासिनो अराव सावदों माने गेसाव सावबा जोबोद गेस जोबोना बिनि थाखाय माने अराव सावदों आरोना लोगोफोर आरो जोंनियाव एन्थाब फिथा होनना बुङो ओमफ्राय जायगा लाना जायगा फिथानि नामा गुबुन गुबुन जानो हागौ लोगोफोर आंनो फार्स्ट ट्राइ जाजेनग्रोबाय माने आइया जानो होदोंमोन नालाय गोथाव जादोंना जायाखै जियानो बुं माने आइया बानायनाय फिथानि टेस्टआनो गुबुन जाखायो आलादाखा गोथाव जाखायो आरो लोगोफोर नोंसोरनि न'आवबो माने मा फिथा सावदो माने कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय जाहाथ' बे एन्थाब लारु ओमफ्राय सिबिं लारु ओमफ्राय आरो बायदि मैया थावनि फिथा बानायगासिनो मागो न'आ बै साइडथिं दं ओमफ्राय बे साइडथिं समायना फुख्रि मोनसे दङ आरो बिसोर साथाम बिथिं माने बिसोरबो मागो न' लुनायखौ नायनो फैदों दासो आरो बिथिंनो आब' जोंनिया मागो न'आ दाउ बेदर दानखाना दोनखाबाय आरो इयाव आइथिं अमा बेदर दाननो नागिरदो गोगोम न' साल्फि किल' अमाया साल्फि किल' अपारेसन खालामगासिनो मेजेमफोरा अमायाबो जानायाव बिराद मोजां जागोन गोगोमथार ओरैबायदि मेजेम अमाया मागोनि नामै बारा नङा 12,000ल'सो अमाया खिन्थु 60 किल' जागोन बिदि नङा दिनै मानि थाखाय अमा बुथारदो मानि थाखाय दुब्रा बिदि रायजो जादो मा लावखार ओंखाम जानाय बुंना होलाय मामाया बुंना होलाय गोदो गोदायनि लावखारफोरा माइ बुथुमनानै एन्जर बंगानि माबा जावनानै माइ बुथुमनानै जानानै बे नेमखौ खालामनायखायनो लावखार ओंखाम जानायनो दिनै मागो बिहुआ मिथिना मोनाखै नोंथांमोना बे परम्पराखौ फालिनांगौनो बेवहाय दिनै जायै लोङै गाबोन जोङो फोरबो फालिनाय खोथा दङ बाथौ हारिया नोंथांमोना बेफोर नेमखौ बाहायनांगौ बर' हिसाबै दिनै गासै रायजो राजाफ्रा बेयाव रंजा खुसियै जानाय जागोन आरो बेखौ माने मागो होनना बुङो आरो माने मागो माने लावखार ओंखाम फालिबोबाय थानाय जादों दाबो फालिनाय जादों आरो साहा बानायदों नै दादाया साखिनायदों बिथिं मैगं सायदो नै आरो फालौ देगासिनो आबौआ नारेंखल रुकिगासिनो ओमफ्राय बिथिं आदैया मा लावदुम फिथाखौनो बुङो जोंनिथिं सानजारिथिं मा बुङोथाय बेलेगथिं मिथिया आदैया जानो होनदो आं जानो हागोन जानो बिखौ सिबिं जागोन ना लोगो जागोन? जागोन दे मोनसेबाबो सिबिं होननानैसै।
लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों